ओइ गोमसार मा हारसिं जिरायखो मा जिनिसरा बेलाय हा मा बानायो बेखौहाय बोरै बोरै फिदिङो बोरै मिलायहोयो जेनेबा औ दे मिलायहोजोबसै दे हायोबा दाबो 500 थाखा होगोन आं नोंनो 500 थाखा मिलायहोनो हायोबा औ मोजां मिलायहोजोबनांगौ दे मा हाया जाखो हायोथ' दे मिलायहो दे मोनसे लाइनल' मिलायहो दे हायोबा दाबो दे नोंनि गोसोआव बे कालारखौ औ मिलायहोयो दे स्टार्ट दे 1 2 3 स्टार्ट दे या दाबो हाया दे मेरला टाइम दं दे गोसो बायदि बानाय अबे कालारखौ मिलायहोनो नागिरदों नोङो गुफुरखौ दे मिलायहो दे मोनसे लाइनल' मिलायहो दे मिलायनाय जाखाबायना हनै गेजेरनि मिलायनाय जाखाबायना बेसेबांनि बाया बेखौ बायदों दा बेसेबांनि बाया 80 थाखाखा बेनो माला बाया ए नै चेलेन्ज होगासिनो दंना नै सोरबा हायोबा 500 थाखा गारा औ 500 थाखा होगोन दे नै मानसिया बेनो दे बिथाङा दे नामा गोमसार दे गोमसार होजोबदो दे मिलायहोनानै गोमसार होजोबदो दे मिलायहो दे हायोबा दे मा आन्दायनो दिमाग बाहायनांगौनो दिमाग बेखौ मिलायहोनोबा मिलायहो मिलायहोनोबा चेलेन्ज खालामदों बाव 500 थाखानि थाब फैदे दे मिलायहोद' दे नै जोंना हायाखै दे बियो दाबो गोमसार बिथाङा गोख्रै बानाय दे 500 थाखा नगद खेबसेनो हाला ना हायो दे बानाय दे हायोनो हायो जेननाय लाबावा बबेहाय मिलायदों बबेहाय बुरो बबेहाय बै नुवाखै जालाबायखो नै देग नुगासिनो दं नै मिलायहोनो हामारबाय बुरो देखायसाय मिलायहोमारबायलै नै गुफुरखौ देनजारलै बियो बोरै बानायखोथाय दे दानि गोमोखौ मिलायहो दे गोमोखौ दे गोमोआ येल' औ येल'खौ मिलायहो दे हालारा बियो गोमोखौ एबार दे गुफुरखौ मारै हाखो होमबा येल'खौबो हागोन ना बानाय दे मा गाज्रि जानो बेखौ बाद होदोरा नोंखौ दानाय गोमो गोजा बिदिनो मिलायहोनो थिनदोंरा बेबायदिल' मोनसे साइडल' मिलायहो बिदिनो बेलाय गाज्रि जाखागोन ना दे 1000 मोनसिगोन एबार मिलायहोनो हाबावबा खनसे मोनसे मिलायहोखांबाय इयो गुफुरखौ साला गोमसारा आरो मोनसे नै गोमोखौहाय मिलायहोनो नागिरबावदों आन्दायसे मेगनाव ओरै लाथिखेनाव आन्दायदों दे गोमोखौ मिलायहोनांगौ नोङो एबार हरगोन एबार फैसाखौहाय 1000 मिलायहो आन्दायसे एबार हालारा नोङो बेखौ हालादा हायालै नोङो अखा थमब्लेटबाबो हायानो बेखौहाय ओंखाम जानो मोना नों बेखौ हायाबा मिथिबाय जायादा ओंखाम जानो मोना बेखौ हायाबाथाय हाबोथारनांगौ खुनुरुखुम न'आवबो थांनो मोना बावनो उन्दुनांगौ नों हरसे नै मोनसेल'सै हनै मोनसेल'बावसै मोनसेल'थारसैलै दे मोनसेल'थारसै मिथिबाय दे बानायदो दे हालारा बियो नै ओंखाम गोरलै जाफिनजोब्बाय नै गोमोआ मोनसेल'थारसै नै दे मोनसेल'थारसै 1000 मोनसिगोन एबार दे मोनसेल'थारसै बोरै बानायो बेखौ आन्दायबाय हालालै नोङो हाला दा
80 थाखानि अनलि 80 नोंखौहाय थगायदों गोजाखौ हानदों दा खथ्थ' खनलायखादों नै बख'दोंसो साला देनजार सालुदों बियो देनजार सेटिं खालामदों माला बेनोथ' खहे खालामबाय नांगौनि नोङो बख'नानै टेक लंलायखादों नोंनो खोनागोन थगायबायलै नोङो